हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बिग आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बेनो जाबाय PMsurya ghar मुफ्त bijli यजना बेनि सोमोन्दै एबा सलारनि एप्लाइ प्रसेस बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैगोन। A to Z एप्लाइ प्रसेस नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन। गावनि एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों जोङो एप्लाइ खालामोबा बेवहाय थाइसेबो रांनि गोनांथि जाया। बेनिखायनो नोंथांमोना गावनि एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजों जोङो माबोरैहाय एप्लाइ खालामनानै लानो हानाय जायो बेनि सोमोन्दै A to Z नोंथांमोना एप्लाइ प्रसेस बे भिडिअनि गेजेरजों मोननो हानाय जागोन। बेवहाय 1 crore बांसिन एबा more than 1 crore बिनिफ्रायबो बांसिन बेनिफिसारिसफोरा बे सलारखौ मोननो हानाय जागोन। दायो बेखौ माबायदि किल'वाटनि जोङो सलारखौ बाहायोब्ला न'नि थाखाय माने साफिसियेन्ट जागोन बेखौबो जोङो केलकुलेट खालामनानै एप्लाइ खालामनायनि सिगांबो जों नायनानै लानो हायो एबा एप्लाइ खालामबाय थानाय समावबो नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामनानै नायनो हायो जे न'आव बेसेबां इलेक्ट्रिसिटि बिल एबा चार्जआ जायो एबा बेसेबां बाहाय जायो न'खराव बे चार्जखौ नायनानै एबा बिलखौ नायनानै नोंथांमोनहा केलकुलेट खालामनानै नायनो हायो जे न'आव जेसेबांनाखि पावारनि सलार पेनेला माने बाहायजाथाव एबा साफिसियेन्ट जागोन बेखौ नोंथांमोना नायनो हायो। दायो जोङो एप्लाइ खालामनायनि सिगांनो जोङो बेवहाय मोनसे केलकुलेट खालामनानै जों नायगोन। बेवहाय गाहायाव नुनो मोनदों मोनसे केलकुलेटर, बेयाव जों क्लिक खालामनानै होगोन। बेवहाय फार्स्टआव स्टेट, बिनिफ्राय नोंथाङा बेवहाय कन्जुमारनि केटेगरिखौ सिलेक्ट खालामगोन। बिनिफ्राय बेसेबांनाखि बिल फैयो मान्थलि मासाव बेहाय नोंथांमोना टाइप खालामनानै मोनसे अपसन नुनो मोनदों गाहायाव। बे केलकुलेटराव क्लिक खालामोब्लानो गासैखौबो नोंथांमोनहा मिथिनानै मोनगोन जे जेसेबांनाखि किल'वाटनि सलार पेनेला नोंथांनि थाखाय साफिसियेन्ट जायो। दायो जोङो नायनोसै स्टेटखौ नोंथाङा गावनि स्टेटखौ सिलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय नोंथाङा कास्टमार एबा कन्जुमारनि रेसिडेन्सियेल बेहाय नोंथाङा नुनो मोनदों बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। रेसिडेन्सियेल बेखौ क्लिक खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा मान्थलि बेसेबां एमाउन्ट फैयो एबा चार्जआ बिला बेसेबां जायो बेखौ नोंथांमोना टाइप खालामनानै होदो। बेवहाय हमनानै ला खमावनो 150खौनो हमनानै ला, 150ल'ब्लाबो जों बेसेबांहाय मोनहैयो किल'वाटखौ बेसेबां बाहायजाथाव जायो बेहाय नायदो, केलकुलेटआव क्लिक खालामनानै होबावदो। अब्ला जोङो गोजौआव बेबायदि नुनो मोनगोन जे बेवहाय मिनिमाम नोंथांमोनहा 1 किल'वाट नोंथांमोना बाहायनो हागोन बेबायदि बिल फैयोब्ला। बेनिफ्राय मेक्सिमाम नोंथांमोना 10 किल'वाटबो नोंथांमोना मोननो हागोन। 10 किल'वाट पावारनि नोंथांमोनहा एबा बे केपासिटिनि सलार पेनेलखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हानाय जागोन जे नोंथांनि न'आव जेसेबांनाखि बिल फैयो एबा बिल बाहायनाय जायो बेखौ लानानै। दानिया जोङो बेवहाय मिथिनानै लागोन बिनि इस्टिमेट कस्ट एबा प्रजेक्टआ नोंथांमोना 50,000 बेसेबां कस्टनि नोंथांमोना मोननो हानाय जागोन सलार पेनेलखौ। बेनिफ्राय साबसिडि हिसाबै 30,000 नोंथांमोना साबसिडि मोनगोन गभर्नमेन्टनिफ्राय। बेनिफ्राय 20,000खौ नोंथांमोनहा ड्राफ्ट खालामनांगोन एबा नोंथांमोनहा गभर्नमेन्टनो होनांगोन। दानिया जोङो माबोरैहाय एप्लाइ खालामनो होननानै बुङोब्ला जों गोजौ फारसे मोनसे अपसन नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे एप्लाइ फर रुफटप सलार। अब्ला नोंथांमोनहा बेवहाय क्लिक खालामनानै होगोन। दानिया बेवहाय नोंथांमोना मोननै अपसन नुनो मोनदों। मोनसेया जाहैबाय रेजिस्टार हियार, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय लगइन हियार। नोंथांमोनहा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ एबा बे पर्टेलाव नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लाखाबायब्ला नोंथांमोना लगइन हियार बे अपसननि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। नाथाय नोंथाङा जुदि निउ एबा रेजिस्टार खालामाखै अब्ला नोंथांमोनहा रेजिस्टार हियार बे अपसननि गेजेरजों सिगांग्रो नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लानो नांगोन। अब्ला जोङो बेवहाय क्लिक खालामनानै होगोन निउ रेजिस्टार हियार अपसनाव। दायो जोङो क्लिक खालामखांनानै गाहायाव बेबायदि मोनसे अपसन नुनो मोनबाय। जों बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों रेजिस्ट्रेशन्स। बेहाय रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामगोन। बेवहाय नुनो मोनदों स्टेटखौ सिलेक्ट खालामगोन, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट बेखौ सिलेक्ट खालामगोन। बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन कम्पानि एबा इउटिलिटि। नोंथांमोना बबे डिस्ट्रिबिउसन्सनिफ्राय नोंथांमोना इलेक्ट्रिकखौ बाहायनाय जायो बेनि मा होनना बुंदों डिस्ट्रिबिउसन कम्पानिखौ नोंथांमोना सिलेक्ट खालामनानै लागोन। बेनि उनाव नोंथांमोना गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनबावदों। बेवहाय कन्जुमार एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि कन्जुमार मिटारनि नाम्बारखौ बेहाय नोंथांमोना टाइप खालामनानै होगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट अपसन नुनो मोनदों, बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्लानो गोदान मोनसे इन्टारफेस नोंथांमोना मोननो हानाय जागोन। दायो स्टेट सिलेक्ट खालामबाय, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामबाय। डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामखांनायनि उनाव जोङो दायो डिस्ट्रिबिउसन कम्पानि एबा इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन कम्पानि बेहाय सिलेक्ट खालामनानै होगोन जोङो। बेवहाय नुनो मोनदों आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड, बेवहाय क्लिक खालामबाय। बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना बेहाय कन्जुमार आइडि नाम्बार एबा कन्जुमार मिटारनि नाम्बारखौ बेवहाय नोंथांमोना इन्टार खालामगोन। बेनिफ्राय नेक्स्ट अपसनाव जों क्लिक खालामनानै होगोन।
दायो नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो इन्टारफेसखौ बेबायदि नुनो मोनबाय। बेवहाय नुनो मोनदों नोंथाङा योर रेजिस्टार्ड नेम एज पार इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन कम्पानि, बेवहाय नोंथांमोना नोंथांनि कन्जुमार मिटारनि जा अनार बेनि नामखौ बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन। बेनिफ्राय जोङो प्रसिड बे मोनसे अपसनाव जोङो क्लिक खालामनानै होबावदो। जोङो क्लिक खालामोबा लोगो लोगो इन्टारफेसखौ बेबायदि जोङो नुनो मोनबाय। बेवहाय जोङो मा खालामनांगौ, गासैबो इन्टारफेसआव जाबादि मेन्डेटरि जोङो स्टार मार्कनि नुनो मोनदों बेफोर मोनफ्रोमबो इन्टारफेसखौ जोङो फिलआप खालामनानै जोङो बेहाय साबमिट अपसन नुनो मोनदों। बे साबमिट अपसनाव जोङो क्लिक खालामनानै होगोन। दानिया जोङो बेवहाय इन्टारफेसआ माबायदि फैदों एबा जों माबायदि फिलआप खालामनांगौ दङ नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों। नोंथांनि मबाइल नाम्बार, बेनिफ्राय गाहायाव OTP, नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बेवहाय नोंथांमोना OTP खौ सेन्ड खालामनानै बे OTP फैनायखौ नोंथांमोना इन्टार खालामनानै बेवहाय भेलिडेट खालामनांगोन। भेलिडेट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय गाहायाव अपसन नुनो मोनदों जे केप्सा क'डखौ नोंथांमोना बेवहाय होनांगोन। बेनिफ्राय साबमिट खालामनानै होगोन। दानिया बेवहाय मबाइल नाम्बार होबाय। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय क्लिक टु सेन्ड मबाइल OTP, बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन। बेनिफ्राय OTP फैबा नोंथांमोना बेवहाय इन्टार खालामगोन। दायो मबाइल नाम्बाराव OTP फैबाय। दायो साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गासैबो OTP खौ इन्टार खालामखांनायनि उनाव साबमिटआव क्लिक खालामबाय। केप्साखौबो जोङो होनानै दायो जोङो बेबायदि इन्टारफेस गोदानै मोननो हाबाय। बेवहाय रेजिस्ट्रेशन फर लगइन, बे रेजिस्टारा नोंथाङा साक्सेसफुल जाबाय। बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों इउ हेभ साक्सेसफुली साबमिटेड दा रेजिस्ट्रेशन डिटेल्स, इउ मे लग इन विथ इउर रेजिस्टार डिटेल्स। नोंथाङा नोंथांनि रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारजों नोंथाङा लग इन खालामनानै गोदानै जाबादि एप्लाइ खालामनांगौ दङ बैफोर अपसनाव थांनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हासिगोन स्टेप बाय स्टेप। अब्ला दानिया नोंथांमोना बेहाय लेफ्ट साइडजों नुनो मोनदों जे लगइन अपसन, बे लगइन अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना लगइन खालामनानै बेवहाय एप्लाइ खालामनानै लानो हानाय जागोन।